1984 6 শিডিউলমান ইয়াগুলো 1985 1985 সাল মো টাকার জলা এডিসি কেন্দ্র নেই বো পুইলা 6 শিডিউল নেই এডিসি মেম্বার নেই বমিয়া লাংমা চঙবাই আং সাক সাক তাই মথানে ইংনি বেলাইকে খাদুমানি মেডিয়াनि बिसिंथि मा जानांगौ बिनि आत्ता शांतिखाय दंथों सुखना हावो अबनो आं प्रेयार खायो बो खरकसा वन ऑफ द फाउंडर मेंबर 1967 कांताकब्राव पुइला त्रिपुरा दफानि आंचलिक दल गठन खालायफुरु बहाफुर खरकसा कांताकब्राव 350 प्रतिनिधि बिसिंगो बो खरकसा प्रतिनिधि मोकानावते खरसा दङ चिनि कचाम एमडीसी दा बलराम आं बिनि फेमिलि रकनो खादुमानि जानांगौ बहाय खरकसा संगठक ग्रामगंजव माने गामियाव बरक बाय दङै बरक बाय गोदालै जराकासे बो गाहाम के संगठन श्रमका এবং 1998 1998 সাল रोहिंद्र देवबर्मा ताकाजला विधानसभा केंद्र ने 6 बुध बाई केचेन ने साकलाई जागो आफुरबो बा केचेन या विशाल गरो रिटर्निंग ऑफिसर और बाफुरो टीयूजीएस ने इंगे प्रार्थी इंगे गोबांमा बुथ मांखा 19 बुथ बाई कबलाई तंगनी आफुर बैलेट पेपर सिस्टेम बने मेचने निजाखा आशेखाय जनप्रिय आशेखाय सुसंगठक এবং থ্রিমানি সিকাং পর্যন্ত খবর নাহারো आंबो ব্যক্তিগতভাবে খুব गाहाम खायनो अकरा कुसु हिसाबै हालुक मारक दंलायो बो थ्रिमानि सिकां सप्ताह वाइसा टेलिफन खायै बाहाय दफानि दाबो मुभमेन्ट रक जों दाबो इसुते मुभमेन्ट खालामरक आबर बाहाय जोंनो हनै खौस खबर नालांखा तांखौ बोखावो किच्छा आनि दिनै बोखावो कि जाया आंखाबनो बसाजुक अकरा बा बसाजुक रेखा टेलिफन खाई साहरका बाबू सिरियास दंखा जीबी हॉस्पिटल एडमिट इनका आईसीयू दाजाका किसा फाइने फैयाखै बाबू बखा तंजागोन होनै सामानि आं थांमले बेलाखे इंको माइ फाइसा चाला मुसुंजामनि आं माइ आसुग लायो हाइफानो माइ फाइसा चाइ मालाय एफानो बो सामाबाय थांनायो फायै जों किसा बबाय आसुग लायो आनदंनि जरायनि बमाबो फाइजा सुनखता बो हाइ बरक गमाय थांमानि गुबैनो दिनै रिजनेल कनसेप्ट दिनै दफानि बिसिंगो खरकसा गोरोंकुक नेतानो सों गमाखा ताकाजला एरियाव अबक कायसा बेकुम कायसा शून्य सृष्टिंनाय बो हाइतेबो काहाम काहाम बरक आसे थैथों आं प्रेयार खायो हामबाय काउन्सिल बबनखौ बुफुदाव ब मेम्बार दंनि 85 to 90 1985 निसिम 90 जरा बो काउन्सिलनि मेम्बार दं।